अननाय आरो हामलायथिनायखौ आं जासिहरनाय थाबाय। नंगौ, दिनै जाय बिथांमोना इउपिपिएल दोलोआव दङमोन बा जोंनि बिपिएफ दोलोनि एगेन्स्टआव दङमोन, बिथांमोना दिनै आंजों सावरायफैनानै बा गोबाव समनिफ्रायनो जों रायलायबाय थादों, खिन्थु समनि गेजेराव जोङो लोगो हमलायनो हायाखैमोन। दिनै जोङो बेलासि समाव जोङो ज' खालामनानै दिनै बिथांमोनजों आङो मोजां रोखोमै सावरायलायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना दिनै जयनिं जाबाय। आरो बिथांमोननि थाखाय जोङो माबोरै मावलांनांगौ आरो बिथांमोनखौ जोङो लानानै जों माबोरै सोलिलांनांगौ बा मा खामानि मावलांनांगौ, बिथांमोनजों जोङो अरायसम जों थाबाय थासिगोन। आरो बिथांमोना जि जयनिं जाफैबाय, बिथांमोना खोथानाय बायदिब्ला गोबां दिनै दंबावो आरो माखासे मानसिफ्रा बिदिनो खामला हाजिरा, माइ हानाय बा क्रिसमासनि प्रब्लेमनि थाखाय दिनै बिथांमोना फैनो टाइम मोनाखिसै। दिनै जाय बिथांमोना दिनै 50+ दिनै बिथांमोना दिनै बेवहाय फैनानै जयनिं जाफैदों। बे जयनिं जानायावहाय बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर। आरो बेजों लोगोसे गोबां फैबावनांगौ दङ। बे फैनांगौआ निस्सय नैबे क्रिसमासनि उनाव बा निउ इयारनि उनाव बिथांमोना फैगोन। आरो आंनि नैबे खामानि मावनाय जि जयनिं प्रग्राम, बे जयनिं प्रग्रामखौहाय आङो मैया सारजों रायलायनानैहाय बे खामानिखौ आं दिनै मावसिगोन होननानै दिनै आं सारनिफ्राय आङो बे खामानिखौ आङो बिथोन होनायलाय दिनैनिफ्राय आं सुरु खालामबाय। आरो बे सुरु खालामनाया सुरु आंनि थाखाय अपेनिं होनजायो। आरो आं माबायदि खामानि मावलांगोन, बेखौ आं अरायसम रायजो राजाफ्रा नुबाय थागोन। आरो आंनि बे बेसेबां मानि जोंनि डिस्ट्रिक्टनि आरो ब्लकनि प्राइमारिनि गासैखौबो आं सावरायलायनानै दिनै आङो बे जयनिं प्रग्रामखौ आं खालामबाय थागोन। आरो जाय बिथांमोना दिनै फैनो गोसो जाबावदों बा फैगोन, बिथांमोनखौ आङो जगाजग लानो थाखाय आङो खावलायदों। आरो दिनै जाय बिथांमोना फैदों, बिथांमोना गासैबो इयुथ्सनि जोब होनजायो। मानो होनना बुङोब्ला आं इयुथ्सफोरखौहाय गोबाव समनिफ्रायबो आं बुंगासिनो दङ, दिनै जोङो ज' ज' मावनि, ज' ज' ओंखारनि। सोरबा सासे इयुथ्सनि मानसिखौल' जोङो आसा खालामनानै जाया बा सोरबा गामिनि सासे इयुथ्सखौल' दिनै जों आसा खालामनानै जाया। जोंनि बिटिसिखौ बासायना लाखिनो थाखाय बा जोंनि रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जोंहा गावबा गाव मोनथाय दङ। दिनै जोङो मोनसे खामानि बा मोनसे थांखियाव सहैनो थाखाय जोंहा नाजानांगौ। दिनै जोंहा गोबां खामानि दङ। जोङो जाने इयुथ्सफोर जानानैहाय जोंनि माखासे मावनांगौ खामानिफोरखौ जोङो इयुथ्सफ्रा दिनै जों दायथ' लानांगोन। बिनि थाखायनो जोंनि इयुथ्सफोर बेसेबां मानि इयुथ्सफोरनि दङ, दिनै जोहोलाव, सेंग्राफोर, सिख्लाफोर आरो दिनै जोंनि पेरेन्टसफोरनि आन्दाराव दिनै जाय बिथांमोना दिनै थायो इयुथ्सफ्रा, दिनै पेरेन्टसफोरखौ आं बेखौनो खावलायदों, गावनि फिसाफोरखौबो जाहाथे मोजां लामायाव दैथायहरनो थाखाय बा मोजां लामायाव आगान होनो थाखाय जाहाथे बोथोन होयो, बेखौ आङो दिनै पेरेन्टसफोरनि सायावबो दिनै आं खावलायदों। जाय बिथांमोना दिनै इयुथ्सनिफ्राय फैबाय, जाय बिथांमोन पेरेन्टसफोर फैबाय, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर। आरो बिसोरनि थाखाय, बिथांमोननि थाखाय आङो अरायसम उन सिगां आङो बिथांमोननि थाखाय दिनै दङ आं होननानै दिनै आङो बिथांमोना आंखौ दिनै खोथा होदों। आरो आङो रायजो राजानि थाखाय उननि समायफ्रावबो उनाव माबायदि खामानि मावलांगोन, आङो बिथांमोननि सिगाङाव आं फोरमायखाबाय। आरो माबायदिया दिनै जोङो जोंनि सारमोनजों दिनै सावरायलायनानै जों माबायदि खामानि मावगोन, जों बेखौ मोजां रोखोमै जोङो मावलांगोन होननानै दिनै जोङो थिरांथा दिनै जों लागासिनो दङ। नंगौ, दिनै जोङो नुनाय बायदिब्लाथ' दिनै बिपिएफआ सरखार 2025आव दिनै सरखार जानाया खाथां। मानो होननानै बुङोब्ला अल बिटिआराव जों बेरायो दिनै आरो चिरां डिस्ट्रिक्टआवथ' जोङो मोनफ्रोमबो प्रग्राम जानाय बा इयुथ्सफोरनि माबा मोनसे प्रग्राम जानाय, बेफोराव आं दिनै बेरायनायाव आं मोनफ्रोमबो जायगायाव आं दिनै नुनो मोन्दों जे खालि बिपिएफ, बिपिएफ। दिनै मोनसे खेथ्र'खौ दिनै रायजो राजाफ्रा सायख'नो हायो जे बिपिएफ दोलोआ दिनै जिरायथ'नानै दङ, दिनै रुलिं गभर्नमेन्ट सरखार। बे रुलिं गभर्नमेन्ट सरखारनिफ्राय दिनै मानो थाखाय दिनै जिरायथ'नाय बिपिएफ दलाव दिनै जयनिं जागासिनो दङ? बेयावनो जों दिनै प्रुफखौ जों मोननो हायो। जिरायथ'नाय दल आरो रुलिं गभर्नमेन्ट दल सरखार, बे रुलिं गभर्नमेन्ट सरखारनिफ्राय दिनै बिपिएफ दोलो जिरायथ'नाय दोलोआव दिनै हाबफैदों। बेयावनो जों प्रुफ मोननो हायो, दिनै बिपिएफ दोलोआ 2025आव सरखार दागोन ना दाया। आरो जि एमपि इलेकसन नै गैला, मास मोननै मोनथाम मोनब्रैसोनि गेजेरावनो दिनै एमपि इलेकसन जानो थांगासिनो दङ। बे एमपि इलेकसनाव दिनै जोंनि बिपिएफ दोलोआ देरहायो ना देरहाया? दिनै जेब्लानाखि बिटिसि इलेकसन, बे बिटिसि इलेकसनावथ' जोंनि क'क्राझार लक सभायावथ' दिनै जोंनि बिपिएफ दोलोनिफ्रायनो जोङो दिनै फ्राय केन्डिडेटआ देरहाजोबदों होनजायो। सानैसोल' ना सासेसोल' जेनदों दिनै। अब्ला लक सभायाव दिनै देरहानायखौ नुहुनो ना जेननायखौ नुहुनो? दिनै जों बेखौ प्रुभ होनो हायो। आरो दिनै बिपिएफ दोलोआव सरखार, रुलिं गभर्नमेन्ट सरखारनिफ्राय दि दिनै जिरायथ'नाय दलाव हाबगासिनो दङ इउपिपिएल दोलोनिफ्राय, दिनै जों बेयाव प्रुभ मोननो हायो दि एमपि इलेकसनाव जेनगोन ना देरहागोन आरो बिटिसि इलेकसनाव जों सरखार दागोन ना दाया। बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा नुखाबाय। आरो मिथिखाबाय इउपिपिएल दोलोआ दिनै गैखाले होननानै दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव बिथांमोना जयनिं जागासिनो दङ। आरो बिथांमोननि थाखाय जोंहा अरायसम गेटना खुला आरो अरायसम बिथांमोननि थाखाय जोंहा गोसो जोंनि थाखाय अरायसम खुला, जों बिथांमोनखौ जोङो welcome. दासिमबोथ' बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै बिजाथि महरै सायख'नाय जाथ'वाखै। दिनै जोंनि सारमोना बा जोंनि पार्टिया बिपिएफ दोलोआ सोरखौ सायख'यो बेखौ दिनैसिमबो डिक्लेयार होनाय जायाखै आरो सायख'नाय जाथ'वाखै। सारमोना जेखौ माबा खालामो बेयावनो जोंहा गोजोननाय दङ। आरो मोजां केन्डिडेट नङाब्लाथ' आरो रावबोथ' लिडारखौ सायख'खाया। गथिखे आंनि नोजोराव आंनि साननायाव बा रायजो राजानि माबा खालामनायावहाय मोजां लिडारखौ जोङो मोनगोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव जोंहा गोजोननाय दङ। आरो लिडारा जाय जागोन बेयावनो जों गासैबो गावनि समखौ दोनथ'नानैब्लाबो जोङो हरथ्रि सानथ्रि जोङो बिपिएफ दोलोखौ देरहाहोनो थाखाय बा सरखार दानो थाखाय जोङो बेवहाय नाजागोन। जोङो बेखौ थिरांथा खालामना दंखायो। नंगौ, रायजो राजानि गेजेराव गोबां बे मोनसे कुइसन थिगैनो दं। दिनै जाय मिडियानि बिथां बे बिथाङा सोंदों, गोबां कुइसन बे जायो। दिनै आङो जेब्लानाखि सिगांनि जि एमएलए इलेकसन, बे एमएलए इलेकसनाव आंबो सासे केन्डिडेटमोन। दिनै आङो केन्डिडेट जानानैहाय आङो जेननानै थांदों। अब्लाबो आङो माखासे रायजो राजानि खामानि मावनायाव आं जेननानै थाङाखै बा आंखौ फावसय होनो हायाखै। दिनै गेजेर ससेयाव आङो सासे ससियेल वर्कार जादों। बे ससियेल वर्कारा दिनै आङो सासे ससियेल वर्कार हिसाबै आङो गोबां रायजो राजानि माखासे खामानि मावनायखौ आं दिनै गावनि गोसो देदगानाय गोसो आं खालामनानैबो लाया आरो आं बुंनोबो साना। आंनि मावनायाव आं मावदों सोरनिबा मावनांगौ दायथ'आव। दिनै सोरबा लिडारनियावहाय लिडारा होनांगौमोन, आं बे लिडारखौबो आं दिनै बखिनो साना। मानो होननानै बुङोब्ला बेबा मानि थाखाय होनो हायाखै बेखौ आं बुंनोबो साना। दिनै आंखौ मोनसे कुइसन खालामो जे सासे ससियेल वर्कारा दिनै राजनिथियाव मानि थाखाय थांखो। दिनै आङो बेखौनो फोरमायनो सानो जे आङो सिगांनि समाव सासे रायजो राजानि मोनसे खामानि मावगोन होननानै दिनै आङो सासे केन्डिडेट महरै नुजादोंमोन। दिनै बे जेननानै थांबाय। दिनै आङो सासे ससियेल वर्कार जादोंमोन। दिनै आं ससियेल वर्कार जानायावबो दिनै आङो ससियेल वर्कारनि खामानिखौ आं दिनै नागारनानै थाङाखै। मानो होननानै बुङोब्ला गोबां जायगानिफ्राय दिनै आंनाव फन फैयो, गोबां जायगानिफ्राय दिनै प्रब्लेमाव गोग्लैनाय मानसिफोर फैयो, गोबां स्टुडेन्टफोर फैयो। बिथांमोननो दिनै आङो जा हायो आङो थाइसे थाइनैब्लाबो दिनै आं सहाय होयो। दिनै बे बाथ्राखौ दिनै लानानै आङो गावखौ दुग्गानाय गोसो खालामनानै लाया। मानो होननानै बुङोब्ला आंनाव थानाय समाव आं होनो हागोन, आङो जेब्लानाखि गैया बे समाव आंबो होनो हाया। आङो बिनि थाखायनो जाय रायजो राजानि बिथांमोना दिनै आंनि खाथियाव फैयो बेखौनो आं मोनसे रिकुवेस्ट खालामदों। दिनै आङो जुदि हरनो रोङाब्ला बिथांमोना दुखु दामोन। दिनै आङो जेब्लानाखि आंबो दिनै गावनि खामायनायखौ मोननानैहाय आङो रायजो राजानो थाइसेब्लाबो दिनै आङो सहाय होयो। दिनै आङो बेखौ आङो मावगासिनो दं आरो मावबाय थागोन। आरो दिनै बिथांमोना जेब्लानाखि आङो दाखालि ससियेल वर्कार मावदोंमोन, बे ससियेल वर्कार मावनायावहाय आङो निउस बानायदोंमोन। खिन्थु बे पार्टियाव हाबनाय लोगो लोगो आं माखासे ससियेल वर्कार खामानि मावनायखौ आं निउस बानायाखै। बिथांमोना सानथाम बा सप्तासेनि गेजेराव मोनसे निउस नुनो थांगासिनो दङ सासे बेमारिखौ सोखानायनि। दिनै बेनि प्रुफखौ दिनै बिथांमोना नुनो मोनगोन। दिनै आङो ससियेल वर्कार खामानि मावनायखौ आं नागाराखै आरो आं नागारनायबो नङा। दिनै आङो सासे राजनिथिक दोलोआव हाबदोंब्लाबो दिनै आं ससियेल वर्कार खामानिखौ आं दिनै मावा। दिनै मोनसे कुइसना बेनो, सासे ससियेल वर्कार मानसिया दिनै मानो राजनिथिक दोलोआव हाबखो? दिनै आङो माखासे बुस्थुखौ आं दिनै मावनो हाया बा आङो सहैजोबा माखासे बाजेटनि थाखाय दिनै आङो सारमोनजों रायलायनानै बा आंनि गोजौ थाखोआव लिडारफोर थानाय हिसाबै आङो मावनो हायिखौ सारमोननिफ्रायबो आं माखासे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै दिनै आं बे बुस्थुखौ सावरायनायनि गेजेरजों आङो गोबां प्लानिं लागासिनो दङ। दिनै सार जोंनि जिरायथ'नाय दलाव दिनै गोबां प्रब्लेमनि थाखाय आङो माखासे बुस्थुखौ आङो सारमोनजों सावरायलायनानै दङ। आरो दिनै आङो जि खामानि मावगोन बे खामानि मावनाया दिनै पार्टिनि सहाय होनाय बिनि गेजेरजों आं दिनै ससियेल वर्कखौ आं बांसिनसाव बांसिन आं मावनो हागोन होननानै दिनै आं पार्टियाव आं जगदान जादों।